दिनै 14 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन दिनैनि सानखौ आर्मी बार्थडे सान महरै फालिनाय जायो बोसोरफ्रोमबो 14 जुनाव जुथाइ रायजो आमेरिकाया गावनि रौनिया हान्जानि सोरजिनायखौ गोसोखांहोयो जायखौ गिबि खेब 1775 मायथाइयाव कन्टिनेन्टेल कंग्रेसआ आमेरिकानि बिग्रायारि दावहानि समाव इंराजफोरनि बेरेखायै नांनो गायसनदोंमोन गासै जारिमिनाव इउएस आर्मी हान्जाया जुथाइ रायजो आमेरिकानि रैखाथि आरो मुलाम्फाफोरखौ रैखाथि होनायाव गोनांथार बिफाव लादों एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारा बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव Experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन